सिनेमा रायजोफोर बर'नि सावथुन दिन्थिनो नागिरदों नै सिनेमा फुरा नायफैदो आरोना रायजोफोर मा गान दे खिथाहर गथ' ओइ गथ' बर'नि थै वाव दा मोनायाव जागोन आरोना दिनै खय थारिखमोनलाय इंराजि 3 इंराजि 3 सेप्तेम्बर अक्ट'बर अक्ट'बरसो अक्ट'बर 3 थारिख दिनै रायजोफोर जोंनि गामियाव नै सिनेमा जानो नागिरदों एकदम लाहार फाहार खालामगासिनो नै दायो एकदम फटाफट खामानि मावनो नागिरगासिनो दसेनो 1 घन्टाजों फोजोबनांगौ खामानिखौ जोंना दा मोनायाव जागोन नालाय खामानिया एकदमबारे स्क्रिन सोंथिजोबगोन बिराद समायना रमायना नै बेहाय प्रजेक्टर थागोन नै माबा स्क्रिन गावग्रा थागोन आरोना रायजोफोर ओमफ्राय दा खामानि मावगासिनो दं सिनेमा आरोना बर'नि थै जागोन दिनै अक्ट'बर 3 थारिख नायफैलायदो आरोना लोगोफोर नोंथांमोनखौ आङो नैबे खामसाव महरजों बयखौबो गोसो गोथारै बरायहरबाय ओमफ्राय लकेसना जाहैबाय जोंना ओरैजाय सिम्बोरगाव जायनारि हालां बाजार पाटगाव बे आरोना लकेसना ओमफ्राय जोंना गामिया जाहैबाय खाखरमारि बे गेजेराव दं आरोना ओरै हालां बाजार सिम्बोरगाव जायनारिनि गेजेराव दङ आरोना लोगोफोर दा नायफैलायदो आरोना नोंथांमोन जोंनि गामियाव बर'नि सावथुन दिन्थिनो थाखाय एकदमबारे लाहार फाहार खालामबाय नै दिनै फुंनिफ्रायनो दिनै अक्ट'बर 3 थारिख नोंथांमोना नायफैलायदो दा मोनायाव दिन्थिगोन जोंहा मोनानि 9 बाजिनाय लोगो लोगो 9 जानाय लोगो लोगो बर'नि सावथुनखौ नोंथांमोननि सिगाङाव गुरब्ला देखायना होनाय जागोन आरोना ओमफ्राय दा नै जोंना सेंग्रा लोगोफ्रा एकदमबारे मावगासिनो एकदमबारे नोंथांमोना नायफैलायदो आरोना बर'नि सावथुनखौ जाहाथे जौगाहोनो थाखाय नोंथांमोनाबो एसे एनै मदद होफैदो आरोना जों लोगोसे एसे बै दाख्लिनिया एडिट खालामना होदो नै पिक्चारा दा मानसिफोरा पिक्चारा बे डेटआव आं दा थामाम माबा पिक्चार हगारफिनगोन फेसबुकाव दा नोंथांमोना नायफैलायदो आरोना जोंनि गामियाव बर'नि थै सावथुन दिन्थिनो थाखाय लाहार फाहार खालामदों नै एकदमबारे नै ओरैजाय साखापारा दा मोनानि 9 जानाय लोगो लोगोनो अक्ट'बर 3 थारिख आरोना दिनै बर'नि थै नोंथांमोनाथ' मिथिखायो बर'नि मुंदांखा सावथुन बे बोसोरनि साबना हामना नङा होमबा नायफैलायदो आरोना रायजोफोर दिनै जागोन जोंनि गामि खाखरमारियाव ओमफ्राय फोथार नै नायना लादो ओरैबायदि समायना गारि मथर गिदिर गिदिर लानानै फै बेसेबां गारि लाबोनो गोसो लाबो आरोना मेरला थामाम जायगा दङ रायजोफोर सिन्ना गैया गारिनि थाखाय आरो जानाय लोंनायनि थाखाय दखान बायदिसिना दङ जोंहा मेथाइ सबाय बिराद गोथाव सावनाय साहा मेथाइ बायदिसिना दंलाजोबो बुंनो आरोना दखानाव बिराद मोजां मोनजागोन ओमफ्राय टिकेटनि बेसेना बारा नङा आरोना रायजोफोर 100 थाखाल' अनलि 100 थाखा नोंथांमोना बे 100 थाखाखौ गिनानै थायोब्ला आरो नुफिनगोना बेसेबांबा गोजानाव आरोना रायजोफोर नायफैलायदो आरोना रायजोफोर ओमफ्राय जोंना खामानि सोलिगासिनो दङ नै ओरै सोलिगासिनो दङ नैलाय खामानि मावगासिनो सिगाङावहाय माने खामानि मावखांबायमोन आरोना ओमफ्राय सिफायजोब्बाय माने खामानिखौ मावदोंमोन मावनाया ओमफ्राय बोथोराबो आयौ अखाया सुबिदा गैखाया आरोना अखानि थाखाय माखासे सम आरो थासारिखौ नायनानै ओमफ्राय फासयफिननानै नै दा दिन्थिफिननो थाखाय आखायाव लादों आं नोंथांमोननो इउटुबनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामखांबाय फेसबुकआवबो शेयार खालामबाय ओमफ्राय दिनै जाफिनसिगोन आरोना दिनै अक्ट'बर 3 थारिख ओमफ्राय नै बोथोरा एसे आमागुमायबाबो दा दसे समनि गेजेराव नागारगोन होननानै बेखौ फोरमायहरदों गोजौ चेनेलनिफ्राय आरोना रायजोफोर दा दिना दिनै बिराद मोजां जागोन नायफैलायदो दिनै गोजौ चेनेलनिफ्राय बिराद कन्टेक्ट माने दिनै कनफार्म एकदमबारे पारमिसन लागाजोबनाय आरोना रायजोफोर दिनै अखा गैया नायफैयो आरोना 100 थाखाल' टिकेटआ मेथाइ सबायनि थाखायबो सिन्था गैया आरोना ओमफ्राय दे खामानिफ्रा माव जल्दि मावगासिनो दं रायजोफोरखौ मा बुंनो सानो दे नोंथाङा रायजोफ्रा बयबो सावथुनखौ नायफैलायदो ओमफ्राय जोंखौबो एसे हेल्प खालामफैदो हेल्प खालामनायजों लोगोसे बर' सावथुनखौबो जौगाहोनो थाखाय नङा होमबा आदसा दे दा मावलायसिगोन नङा होमबा रायजोफोर मावनो दिनैनो गाना जागोन नालाय ओंखायनो रेडि जाखाबाय आरो लकेसनखौ एसे बुंना हरबोदो रायजोफोरनो लकेसना नैबेहाय ओरैजाय फैबा ओरै सिम्बोरगावजों लामाया ओरै खाखरमारि फिल्ड मोनखागोन नैबे लामा गुदियावहा जोंना खाखरमारि फिल्डआव जागोन आरो दा खाखरमारि फिल्डआव गेवलां फोथाराव पाटगाव हालां बाजार जायनारि सिम्बोरगाव बेनि गेजेराव दङ ना आदसा नायफैलायदो रायजोफोर ओमफ्राय नै लकेसना जोंनाव टावार दङ माबा JJMनि बिराद गिदिर माबा दै टेंकि दङ वाव लकेसना बरियाखा बरिया ओइ माबाया अरद्रायो बे गेट माबाया गेटआ अरद्रायो फिसा खालाम मोनसेल' खालाम मोनसेल' बानाय औ बांद्राय गुवार बानायद्राय नङा दे जोंना मावगासिनो आरो रायजोफ्रा एकदमबारे तामामनो बर'नि सावथुन दिन्थिनो नागिरदों रायजोफोर दा मोनायाव जोंहा जागोन बर'नि सावथुन मुंदांखा बे बोसोरनिनो साबना हामना बयजोंबो बाख्नाय जानाय रायजोफोरजों अनसायजानाय बर'नि थै आरोना रायजोफोर बे बोसोरनि साबना हामना बर'नि मुंदांखा सावथुन बयजोंबो बाख्नाय जानाय अनसायजानाय बर'नि थै सावथुनखौ जोंनि गामियाव दिन्थिनो थाखाय आखायाव लादों आरो गाबोनबो दङ आरो समफोरबो दङ आरोना रायजोफोर नोंथांमोन आङो फारि फारि भिडिअनि गेजेरजों शेयार खालामलांबाय थागोन गाबोनहाय मा सावथुन जागोन आरो समफोरहाय मा सावथुन जागोन नोंथांमोन आं फारि फारि दिन्थिलांबाय थागोन आरोना भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन शेयार खालामबाय थागोन अब्ला लोगोफोर बेखिनियानो आं नोंथांमोनखौ बेखौ मेसेज हरबाय आरोना नायफैलायदो जोंनि गामि खाखरमारि गेवलां फोथाराव बयबो
गासिबो लैहोर फैनानै दिनैनि जानो गोनां बर'नि थै सावथुनखौ नोंथांमोना नायफैलायदो जोंजों लोगोसे आरो बर'नि मा होनो सावथुन मुलुगखौबो जौगाहोदो एसेनोसै आंनि बुंनांगौआ बेखिनियानो आरोना रायजोफोर 100 थाखाल' आरो टिकेटआ गिनानै थानाङा बाय बाय